बिसोरखौ चिनि मिडिया तिनि दालाखेना खातम थको चिनि तिप्रासा गामि नि आखेबा दनपुर विधानसभा केन्द्रनि बिसिं खालायजाक कालिखला बिसिनि मपारानि बुंखाय लेद्राबारि हा लेद्राबारि लेद्राबारि अरो जों फायै चिनि खरंनै चिनि बरमनां कायसाकाय पलदांसु ताकेसाकाय सन्जयमानि त्रिपुरा एमएलए ताय आं रबिन्द्र बर्मा ताय अरनि चिनि जत्त गामिनि अजुमारक अरो जों फायै बुसकांनि चौमारिनो तुयै जों किसा कग्लाम सालायखा कग्लाम सालायमानि परे अ गामिनि गोबां मा बिसेसकै काथालिया ब्लग चिनि तिप्रा सारंनि गोबां मा जों जालंनो तुय जों कक सालायखा जों चिनि सेफ साफ सेफलाय जागमानि बिसि गोदोक मा गोबां मा बदल खालायनायखा सालायनायखा तिप्रासानि कोनो परिबर्तन या कग्लाम सालायखा बुसकांनि चबानो तायबो क्राक खायना बागै बोबाग्रानि यागनो तायबो क्राक खायना बागै बोबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लैंड त्रिपुरा हास्ते निया सारा चिनि वर्ल्ड इंडिजिनस तंनाय रक निया केबा हायुंनि बरन खाना बागै अमायखेनो जों ककपिर मुंखि लायो तिनि जों अर फायसबायखा दालाय बेलायखेनो हामबाय मारो एवं जों बुसकांगो चिनि लामा जों रमनाय जों तागु चिनि लामा जों सायाको जों साबनो बुद्रनायबो सायाको तारि दिन तार एरनायबो सायाको हाइपानो चिनि बरंना एलार्ट खायना बागै जों तिनि अर खरकटाम जोंनो दागिर हरजाक अमायखेनो सारा धनपुर विधानसभा केन्द्रनि 19टा पुलिंग स्टेशन 19टा ग्रुप जत्त जागान ताव चिनि बर थाङै चिनि कग्न पिलाय दं हामबाय।